आरडी ब्लॉक के अंतर्गत बैरागी दुकान क्षेत्र के सेल्फ हेल्प ग्रुप की महिलाओं समेत बैरागी दुकान बाजार कमेटी और करबुक तिप्रामौथा की ओर से बैरागी दुकान बाजार में साफ सफाई की गई। इस अवसर पर उपस्थित थे बैरागी दुकान क्षेत्र के तिप्रामौथा प्रेसिडेंट गोपाल त्रिपुरा और सेल्फ हेल्प ग्रुप की नाइथुक्ति त्रिपुरा, साथ ही करबुक तिप्रामौथा के ब्लॉक सेक्रेटरी विशाल देववर्मा समेत अन्य। बैरागी दुकान साफाई खालायो। जायगा से क्लीन खाले माने बाजार कमिटी दै सेल्फ हेल्प ग्रुपनि दै नो खालायो। बैरागी दुकान बाजार साफाई अभियान खालाया। खालामनाय जादों याक दं जोंनि एसएचजि जोंनि बाजार कमिटि और बर'मा बेलेग बेलेग हाबाय जोंनि बैरागी दुकानाव साफ सुथरा खालामनाय बागै बर' जोंनि 13 आगष्ट बर' संख्या 9टा समय आइके दिनै और जोंनि एसएचजि जोंनि बुरिबदल सम्पर्क फाइ मानदर पेटाव जागो बाजार कमिटि जोंनि प्रेसिडेंट गोपाल त्रिपुरा बुरै बदल प्रेसिडेंट नाइथुक्ति त्रिपुरा इमानी त्रिपुरा गोबां बदल बुरै रंनि दङ बेफोर जों बेलेग हाबाय दङ जोंनि एसएससि ग्रुप दङबो जों दिनै अरो 15 आगष्टनि बाङै अरो बाजार साफाई खालामनानै जंनायखा दिनै बियो गोजां बियुनि पश्चिमान गानन गोजां बियुनि যত মিলিবই जों दिनै साफाई खालामनानै जंनायखा खालामो बाजार कमिटि साफाई मिलिनानै आरो जंनि अच्छा आमने किसा सेलमो आनि कविता त्रिपुरा आमने पोर्ट किसा सेल बॉल लेवल तुम बाजार कमिटी बर'फेट कमिटिनि मेम्बार सदस्य थैंक यू।